क'क्राझार टाउन चिल्ड्रेन पार्कनिफ्राय डन बस्क' टाउननि चिल्ड्रेन पार्कनिफ्राय जागायगोन बेयावबो बयबो बाहागो लागोन ना लाया जोंनि हारिनि थाखाय जों बयबो नांनांगोन जय ट्राइबेलनि जय एसटिनि जय आसाम गभर्नमेन्ट हाय आसाम गभर्नमेन्ट हाय Hamada Mr. Sharma, go back! Hamada Mr. Sharma, go back! Go back! Asam Gubernur, hi! बाव जमा जानायनि खारना बयबो मिथिखागौ जे मैयानि मोनायावहाय आसाम केबिनेटआवहाय 6टा जनजातिनो एसटिखौहाय गनायथि होबाय बाव गनायथि होनाय लोगो लोगो दिल्लीयाव गनायथि जागोन मानोना दिल्लीयावबो बिथांमोननिनो एमपि जोबखा 6टा जातिया एसटि मोननाय लोगो लोगो जोंहा जोंनि थामोनथा रैखाथि आरो मोनथायानो गैया जालांगोन नोंथांमोनाबो मिथिखागौ जों एसटि हिसाबै दिनै मा एसेबाबो लाब मोनोमोन दा बे जोंनि जेसेबांखिनि मोननांगौ मोनथाय बे एसटिआ गोमोरनाय लोगो लोगो दिनै बे गोमोरलांजोबगोन जों दा एसटि हिसाबै 45 लाख दङ जोङो आसामावहाय नाथाय जाय 6टा जनजातिनो होदों बिसोरो 1 कौटिनिबो बारा दङ अब्ला जोंनि मोनथाया अबाय थाबावगोन
नोंथांमोनाथ' मिथिखागौना जोंनि मोनथाया बहाय थाबावगोन बयबो बुजिनांगोन बेखायनो दिनै जोङो गावनि लाबनि थाखाय नङा हारिनि लाबनि थाखाय जोंनि लाबनि थाखाय जोंनि इयुननि थाखाय जोंनि फंबाय बिनानाव जोंनि फिसा फिसौ गासिनिबो थाखाय जोङो ओंखारबोनांगोन आरो दिनै खुनु खारनावहाय जोङो दिनैहाय एग्जामखौ जाहोआ एग्जाम जाहोगोन नामा नोंसोरो हारिनि थाखाय नांगोन ना नाङा नांनो गोसो दं दा बयबो गोसो जालायनांगोन